बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर नै दिनै प्रि बैसागु सेलेब्रेट खालामनाय दं आरोना जोंनि बेहाय ओमफ्राय आं बेहायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय रेडि जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बे गोदान बोसोरा नोंथांमोननि न'खराव बयनियावबो गोजोन लाबोगोन बेनिफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो फोटाखौ जि गिदिर फुनना लाखाबाय आरोना बेनि उनखैजा ओंखारगासिनो बिसोरो फैगासिनो बिबोनांफोर आंनि ओमफ्राय जों दा थांग्रोना लानोसै लोगोफोर ओमफ्राय हजों थांनाय नोंथांमोननो देखायनोसै स' नायलांबाय था दिनै गाइस मोनफैबाय guys sampai video खालामनो मोनाखै आरोना नै मोसानायानो गैया ओंखायनो भिडिअ खालामथ'वाखै आङो ओमफ्राय गोजोननाय थाबाय मोसानो ओंखारलांजोब्बाय नै मेथाइखौ यावसो खनगोन खामानि आलासि हांख्राय जानाय आलासि बिथांमोननि सारमोननि जोङो बिबुंथि जोङो खोनासंनो गोनां दंबावो बेनिखायनो समखौ नोजोर होनानै सान्दुं गोसाथार आरोना लोगोफोर
थांनोसै जों बे आफादनिनो हो जोबखाबाय ना थांनोसै गाइस जोङो दा ओंखारलांना थांनोसै जाबावगोन जानो ओंखाम जानो थांगासिनो ओंखाम जोङो दायो ओंखाम जानो बबेफ्राव दाबाय मिक्स जागासिनो आंबो जानोसै थांसै जों दायो दासो खोमा गैला जोब्बाय बोरो थांदोआ जोंनिया मेथाइबो मोजां मोसानायबो मोजां मोन स्टेपफोरा ओमफ्राय नैनि थांगासिनो दायो नों खस्थ' मोनदोब्रा गाइस दायो न'आव मोनफैफिनबाय आं ओरैबायदि गरम होजों थानोनो हाया अयथासार गरम ओमफ्राय दसेल' थानानै फैबाय आरोना ओमफ्राय बारा गोबाव थायासै ओमफ्राय आं नोंथांमोननि मोजांबो देखायजोबासै गरमजोंनो सान्दुं गोसाजोंनो थांनानै डाइरेक्ट जिरायबायल' थाबाय ओमफ्राय मोसानायखौ मोननैसो नायबाय ओमफ्राय जोंबो बिदिनो जोंनि गामिनिखौबो ओरैनो लाब्रा मोसानो लिंहरदोंमोन नालाय ओमफ्राय दसे मोसानो होननासो थांदोंमोन आरोना ओमफ्राय लाब्रा मोसानाया जों थांबाथाय जोब्बायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों एसे लेट जालांदों माने फुङावनो थांनो मोनासै नालाय ओमफ्राय जोंना थांनाया एसे लेट जादों आरोना ओंखायनो मोसानोबो मोनासै ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय